खुलुमका जतनो तिनी बुसुनि सालबा आं आनि सागवाइथं सुइजा काइसा कक्तां सुइजाक साइ खारनाय आनि बुसुनि सानो तैरुगै सुइजाक आनि कक्तां बुमो अंखा बुसुनि सालबा सुसु फाइतियो जिनि नगो जचैबो लगियो तंगो तंथ बुसुनि सालदायो जचै सुसु लाई बेरियो सुसु नुंतियो मुइबाइसौ जचै जातियो अवान काथो सुसु चकफेयो हागो गेरबजाक गंचो सपिलै थुजाक जचै थकजागो अवान टे पेट पेट ककबो सागो पेट पेट सुसु गेरबजाक जिखांकां काबोदै समजाक माखां जचै वाकालुं अवान जातियो साराबै तंगो वानै दायो सियारि सेंपारा खानाय थुपारा सुसुनि हिनो जगबुरा बुआ कालुंलुं तला साकानो जचैनो ककबुरी हिनो सैनाव देखाय जचै सुमसागो सुसु इ हिनो किया कासालखाय सुसु खानाया हर जचै नुंया जचै हितियो नुलाय नुं मानखा इबुरा हिनै काइसा सुसु हितियो बुरी काइसा बुसुनि सालबा नोंफा जतनो खुलुमका।